जों मामोनो नायो maka contoh makanya Indonesia sampai 2025 BC बेलायखाना इम्पोर्टेंट जतनी बाकी 2024 लाये तब 2025 नि तिनी पहिला BC कताल नि पहिला साल आनी परिवार नि अंगै ते आनी साख फांगनि अंगै तिनी हास्तिनि जतलु पुरकना BC कताल नि खा काहाम याफारो ते तिनी बेलायखाना हामेमारो सिनि जुलाई बारे विधानसभा एरिया नि बिसिंग खाकसां बाप्टिस्ट चार्च अब विधानसभा एरिया नि बिसिंग जतनसिले कतर चार्च तेरा क्रिसमस बांग फाइक्या ताकलाइने 2024 नि हैप्पी क्रिसमस प्रोग्राम एकाबे सेलिब्रेशन प्रोग्राम काय तिनी 2025 नि पहिला नि 1 जनवरी हैप्पी न्यू ईयर और BC कताल सेलिब्रेशन खालायथानिबो और चार्च नि जत मेम्बर रखबाय बहायनो BC कताल नि मालायै खा काहामिया फानानि बागै तिनिबो फैलायजाक सिनि जिल्लानि दक्षिण त्रिपुरा जिल्लानि सभाधिपति दीपक दत्त जुलाईबारी पंचायत समिति चेयरमैन तापस दत्त BSC चेयरमैन अशोक मक समिति वाइस चेयरमैन केशव चौधरी आं साकफांनो तिनिओ फायै जों बेलायखाना अमाहाय सालो अब शुद्ध नट ओनली फॉर क्रिस्टियन रखने बागै हैप्पी न्यू ईयर हाइया एंटायर वर्ल्ड नि जत सिटीजन नो एकाबा सिनि स्टेट नि जत सिटीजन नो इंग्राजी नववर्ष न जतनो सेलिब्रेशन खालायो पद्रिकोट जानि जा चाजाक माने सिस्टेम ते सेलिब्रेशन खालायो आवनि बागै तिनि अ सेलिब्रेशन खालायथानिबो जों फायै मालायना नि बागै फैलायजा काय आनि विश दंनाय जसकानि बिसिबो जतनि बागैनो कायतर हामारि रथं ईश्वर हामारि रथं जतनि नुखंग जतनि साकमांग थांनाया जों गोबांमा सिनि तमाय फुलफिल आं याखनो तङै माना जानि जा परिबार जानि जा लाइफ नि बसकांग आशा खालायो ईश्वर हेकाबा कायतर जतनि नुखंगनो हामारि कताल फायनाय ते BC कताल नि लगे लगे जों बोसिनि जरा तंनाय रक बहायनो जों फिलिंग कताल हेकाबा वानसंमा कताल हेकाबा नाहरमा कताल याप्रि कताल लांमा कताल रिवाइव खुंलाय माने हायफायनो जों तेबिसा सिनि लाइफ न रिवाइव खुंलायनानि बागै बा रिवाइव मामानि बागै अबनो जों लुखरमनाय थानायबा बा आनि ताखुब खरमनाय थानायाव गायनाय तांनाय जों सामं काहामबायसि सिनि जांनानि हेकेबा सामं काहामनि बिसिं तैसि बरनै थानायबा आमजाक मामानानि आ सामं काहाम जों जतने खलायलाय मानानि बागै जों जतने साइटअप लायनाय ते इसोर सिनि साकाबो हामारि जों